Hai guys, खुलुमबाय आंनि बे मडर्न ब्लग शआव बयखौबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय बयनिसिमबो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा दासान्दि इसोरनि अननायाव दं मोजाङै दं जानांगौ आंबो मोजाङै दं थ्राय थ्राय दाला दालि लोगोफोर आं दिनै मानि सायाव भिडिअ होनबा लोगोफोरहा मोनसे दिनै आफानि दिनै मा बोथोर नोंथांमोनहाबो मिथिखागौना आफानि दिनै फोरबो दिनै आफा खनस्रिनि फोरबो दिननि थाखाय एसे दिनै बाहा हैनाय जायो एसे जानला मोनला फोसाबलाबायसै रोंखाया नालाय जानला मोनला माबायावनो हैलाबायसै दा लामायाव बै मोनसे जायगायाव दं बहा थांनाय जायो ओरै गंगार टकिस थांनाय जायो बबाव थांनाय जायो दा आङो भिडिअखौ जागायनो सिगां नोंथांमोनखौ मोनसे खावलायनाय आरो मोनसे रिकुवेस्ट जाय दाबो आंनि बे मडर्न ब्लग्सखौ साबस्क्राइब खालायाखै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर दे आङो दा मोनालायथारबाय जिनो सासेयाबो गारि सालायग्राबो गैयाना ओमफ्राय सासेखौबो गालांनांगौसो उफाय गैया गरमनि थाखायनो आङो मोनालायनाय जाथारबायना जाब्बा जुब्बा देलायथारबाय नै ओमफ्राय हाथायफ्राबो माराम मुराम नै गयफ्राबो गिलु बालु जायोना आं दा बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै दा नै आं गयखौ बेसे बुरजा नांगौ मागौ नै फसानबाय आरो फाथै फुथै बायबावनांगौ ना ओमफ्राय आं दा थांनो नागिरबाय लोगोफोर मोनालायथारबाय नै कारेन्ट होलायथारबाय आयै नै एखेबारे आङो फुलखौबो बहा नै फुलबो नागिरबावनांगौसो आङो दा थांबाय थानोसै लोगोफोर नायलाय फुल खानांगोनदां आङो नै माबायदि आयै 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 बिदिनो है फुलानो गैला आंहा नै बेफोरखौनो खायाबानो उफाय गैला ओमफ्राय आंनोहाय सुखुयैनि जायगा थोन नालाय ओमफ्राय आङो जबा बिबारखौ आंनो दानस'जोबनाय जादों ओमफ्राय दा मा नांजा खालामनानै लायो आं दाना मोनदों खस्थ'आ सालि दाहाय थांनो ओंखारबाय आं थाबायबायसो नै गारियाबो गैयाना सासेया बाहेरायाव ओंखारलांदों ओमफ्राय आङो माबा माबि बायबावनांसिगोन खोरथला बाजारावहाय मा मोनो माबा बायदिसिना फाथै फुथैबो लानाय जायाखै आरोखि ना लोगोफोर नै दायो थफ्ला थफ्लि ओमफ्रायहाय जों लाबोनाया ओमफ्राय नै मोनालायबाय फाग्लासो थाबायबाय था दुब्लिया खोमसि खोमसि रोमै रोमैनो जाजोबलायबाय नै बारालाय गोजोनथार जिनो नै माइफ्रा सोमखोर सोमखोरथार नै हाखर नङाबाहाय बे माबा आलि दंनायबालाय दहला नङाबाहाय भिडिअ खालामनो मोजां जागौमोन नै जोंना गामिया जोंनि गामि समायना सोमखोर गामि रमायना सारि सारि गयनि फाथैनि बारि नांगौबा जोंना ओमफ्राय सारि सारि बिल्डिंनि बारि होननायसो जागोन आं मेंलायलायोहाय दाना मोदोम दुलदुमा दुलदुमि नायलाय नायलांबावदोंसो आंखौसो बोख्लायनानै लालायबाय आं नै मुथियासो औ नै मुथि बानायग्रामोन फैबाय आं नै दुर्गा फुजानि मुथि बानायनायफ्रा मा फुजा जायो बेखौथ' बानायगासिनो दङ मोसौ गाय फाग्लासो मोनालायबाय फाथै हरबाय फाग्ला बायदि मोनालायबाय नै दायोहाय आङो फुजासालियाव मोनफैबाय मोनालायथारबायमोन ना नालाय माबालायथारबाय नै रावबो गैया मानसिया खमथार थांग'जोबलायलायबायमोन जिउथि ख्रिस्टखौ लोगो मोनफैबाय आङो फुजा होफैदों नै जिउथि ख्रिस्टआबो ओरै उन्दैफोरनोबो माबा खालामदों
बिसोरखौ गारि नेनायानो दाबो फैया बिटिसि दरखंआवसो थाबाय आं नै जारलासो माला फैबावगोन बेलाय आं नेगासिनोहाय नै दाबो फैया मानसि गारबोदों मानसिफ्रा नै मालाय सोरबा बेरायदों सिङाव फट' खेबजालायबाय थादों बयहाबो नै बेरायसोगारथारदों बयबो मोनाबाय मा थांबावनो बिदिबा लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियाव दोनसै नामा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय